साबायखरसो बावनो लुबैदों जे दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि BECनि मानगोनां चिफ रुंसारि कनेकेश्वर नार्जारि बिथाङा रुंसारि जाखांनायनि उनाव बिथांखौ जोङो पुरा बर' नेसन हिसाबै बा बर' माहारि हिसाबै बा गुबुन गुबुन प्लेटफर्माव थानानै गेदेमा बिथां थैखांनायनि उनाव बिथाङा होलांनाय हारियाव बिहोमाखौ बा उनदिन्थिखौ जोङो सावरायनो थाखाय बिनि बागै जोङो जोंनि जेनेरेसनाव बिनि गोहोमखौ लांनो थाखाय दिन्थिनो थाखाय खुनु बेबायदि थासारिफोर गैयामोनब्लाबो स्पेसियेलि रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बे ओनसोलनि गासैबो साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोना गेदेमा बिथांनि थैनाय सानखौ बेबायदि गुबुन गुबुन हाबाफारिनि गेजेरजों फालिबोनायनि गेजेरजों गमामायै दिनै 18-19 बोसोरनि उनाव गेदेमा बिथांनि जे माने थैनाय सान एबा बिथांखौ गोसोखांनाय बियो फुरा नेसनावनो जों जाथियावनो दिनै मोनसे रिकगनाइज जोङो बेखौ मोनफैनो हादों। दा बेनि गेजेरजों जोङो बेखौनो मिथियो जे जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरखौ ओनसोलनि हालामनि जाथिनि जोंनि गेदेमा दैदेनगिरिफोरखौ जोङो सिबिनो थाखाय खुलुमगोनो थाखाय जोंनि जायगानि ओनसोलनि बिनि थागिबि जोंनि आफादफोरानो बा बिनि दैदेनगिरि मेलेमजिबिफोरानो जोङो सिगां जोंहा सानग्रोनांगौ खामानि मावग्रोनांगौ बियो बेबायदि मोनसे परिबेसखौ जोंनो बानायग्रोनानै लानांगौ बेनि उनावसो जोङो बेखौ रिकगनाइज खालामनाय रिकगनाइज मोननाय बेबायदि थासारिसिम जोङो लांनो हायो। दा दिनै बे हाबाफारिफोरनि गेजेरजों रुंसारि कनेकेश्वर नार्जारि गेदेमा बिथांखौ जोङो फुरा जाथि नाङै सिबिनाय गोसोखांनायनि माने बुब्लिखौ जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाफोरा सानसुमैफोरा बेबायदि हाबाफारि लानायनि गेजेरजों फालिबोनायनि गेजेरजों दिनै बिदि थासारिसिम जोङो सफैदों। बेनिखायनो आङो दख'रा एबसुनि जानानै साबायखर जासिदों। गोबां दुखु खस्थ'नि गेजेरजों दिनै जोङो बाबैनो बेखौ सौसिबोयै गोबां जेंना जेंसिफोरा जोबाखैब्लाबो दिनै आथिखालनि जे गोदान सरकार बिथांमोननि थाखाय रुंसारि कनेकेश्वर नार्जारिनि मुङाव जे ट्रफि बेखौ खुंनो थाखाय बोसोरै जे जोङो 5 लाख माने बेबायदि रेकारिं जोङो मोनबाय थायो आरो बेखौ जोङो खालामनानै लानो हानायनि थाखाय बा सरकार बिथिंनिफ्रायबो जोंखौ बे हाबाफारिखौ खुंनो थाखाय माने बेबायदि रांनि जे मदद बेखौ बोसोरै होबाय थानाय बेनि थाखायबो जोङो साबायखर बावनांगोन। खारन दानि जुगाव दानि बोथोराव जोङो फैसा खांनानै थाखा खांनानै एसेबां गिदिर बिदि हाबाफारि प्रग्राम खुंनांगौआ बेयो गोरलै बाथ्रा नङा। जोंनि थाखाय बियो बेसेबांबा गेदेर माने मदद बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौबो जों गोसोखांनांगोन आरो साबायखर जोङो जासिहरदों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों। दा गोबाव खालामाजासे आङो फैबाय थानाय 24 तारिख अक्ट'बरसिम जोंनि बे 18थि कनेकेश्वर गोसोखां जे जोलुर बादायलायनाय बे हाबाफारिया जागायजेननायनिफ्राय दिनैनिफ्राय जोबजासिम जों बयनिबो खामानि मावनाय परिश्रम जोंनि गोसोनि बोलो बेजों सिगां समनि बायदि एबारावबो गाजा गोमजायै खुंफुंनो हागोन आरो जोंनि गेलेगिरिफोरखौ जोङो आगानसे दावखोहोनायाव बा गेलेगिरिफोरनि जे टेलेन्ट बेखौ जोङो सिनायथिनायाव बेखौ जोङो माने रिकगनाइज खालामनायाव जोंनि बे जोलुर बादायलायनायाबो मोनसे जोङो रल बेखौ जोङो लागोन। बेखिनि आसा मिजिंखौ दोननानै आङो बयनिसिमबो फिन खनसेबाव साबायखर बावनानै फिरफिला उरायहोनाय हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै फंनैसो बिबुंथि लाखिनाय बेखौ एसेखिनियावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।